हाय लोगोफोर आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों दिनैनि भिडिअआव बरायहरलायबाय लोगोफोर आंजों लोगोसे भिडिअखौ नायलांबाय थादो आं दिनै बाजारनिफ्राय मा लाबोदों नै लोगोफोर नैबे जाबाय खुसिया नैबे जाबाय दाउ ओमफ्राय पटल भिन्डी टमाटर केरेला खांख्राइ मा लाबोदों लोगोफोर बेखौनो नोंथांमोननो एसे देखायलांनोसै लोगोफोर नै दिनै दाउ बेदर नै लोगोफोर जोंहा दाउ नै दाउ बेदर खुमब्राजों संनोसै दायो बेखौ दोननोसै माने बेहाय एसे नांखांखौ सारिसे संगोन माने बेखौ दोननोसै आङो साजामा देदों दाबो देहोदों आङो हास्लाबथारासै सोलोंनांगौ दे सोलोङाबा जाया नायलांबाय थादो लोगोफोर जोंहा दिनै खुमब्राजों दाउजों नै संगासिनोसै संगासिनो दङ लोगोफोर नै खुमब्राजों दाउ संगोन जादों नै दा गोथाव जानोसैलाय ओमफ्राय दा ओंखामबो ओंख्रिबो संनोसै खान्थालबो जानोसै लोगोफोर बोराय खान्थालखौ खेवहैलाय माबायदि फासावहैलाय खान्थाल संनो नागिरदों लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय दा खान्थाल दाननो नागिरदों आङो नायलांबाय थादो खान्थाल जानो नागिरदों आरो खान्थाल गोमोन जानो नागिरदों जोंहा आङो ओमफ्राय एवनानै दै होना गालांसै खान्थाल जानोसै लोगोफोर खान्थाल लोगोफोर बे खान्थालखौ दाख्लै जाखांबा बिनि लोगोखौ जा गोथाव हानानै लाखांबायमोन आरोखि ना ओमफ्राय बोराया खोबफिनलायो एसे होनानैबो लाहांबायमोन जेबो खालायखौनो आङो हमथानो केरेलाफोरबा खाथायसेल' जायो बेखौ फुनानै लाग्रोनोसै बेलायदि महराथ' मोजांखा नै फिसा गोमोन जाग्रा बोखावबाय नै लोगोफोर बेखौ हमना बख'दो दे बिदिनो ओमफ्राय बेखौ बोलाबदो आइया खारन खालामना दोनखानायखौनो रोङा खान्थाल जानायनि सावरिलै लोगोफोर मल कुमारियावलाय मा फानलायखो आथा नायै थावाव हैखाना आरो सेखानांगौथ' आंबो एसे फाननानै लाखानोसै सिखाव फोनखानायसै बांद्राय फिसाजों जाहांबाबो जानोसै लोगोफोर खनना ओरैनो जानो गावबागाव देलायाखै लोगोफोर बिदिनो मा देलायलायनोसै फिसाजों anak saya dia posisinya ini guys ini खान्थाल गोमोन जानायनि फर्मुलाया आंनि नाङो ओरै प्लास्टिक खालायो ना लोगोफोर सानैसो बेसेबां नुदों आङो सानैसो जेफ्रुट माखाबा लाखानायखा बिदिनो खान्थाल ini anak kamu ini ini Ya begitu pun. Nah, ya. bisa dulu deh pasti deh. Ada besar. Ada belum ada. Aku masih pakai potong aja. Aku udah logok kanan ini. 저녁 시장은 진짜 괜찮아. 하는데 그만해. 지나가.
진짜야. 미치겠네. 먹고 가는 진짜. 왜 그렇게 봐? 빠네. 이거 막 먹으러 잡아야 되는 거야. 먹으러 가야 되는 거야. 아비다. 이렇게 숨 거야. 왜 이렇게 하는 거야? 수고하는 와네. 생각이 안 나지. 뭐입니까? 뭐 테스트? rau thì sẽ làm những cái nhé rau thì làm sẽ hoa thì sẽ ít thôi nhưng làm nó thì chúng ta thay mình chúng ta làm mà đi hôm nay nó khỏe nhưng mình đẹp mình cũng làm gì nhé 싫어 시도 먹으면 안 하얗고 아, 나가는 맛. 이거든 잘 잡으시. Very tasty, yummy, yummy. Sure. Sure, jackfruit 잡아주거든. Sweet jackfruit.